हाय लोगोफोर गिबियाव नोंथांमोनखौ आंनि ओंख्रि संनायजों लोगोसे नोंथांमोनखौबो बरायहरनाय थालायबाय नै दिनै ओंख्रि संनायनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय आरोना भिडिअखौ ओमफ्राय नै आलु ओंख्रिसो लोगोफोर जिंखादो आलु ओंख्रि जेबो गैया माथो उफायबाव आंनिया ओमफ्रायो थास' आथिं आरोना नै हारसिंनि ओमफ्राय जेबो गैया लोगोफोर बेदरबो गैया नाबो गैया ओमफ्राय थास' आथिं जायैफोरनि गैया आलुजों जिंखा आरोना ओमफ्राय नै जि बरिया नाजोंबा गोथाव जागौमोन ओमफ्राय दा नायानो गैया बेखौ गोजानो जानोसै आरो गोथावनो फुंनिफ्रायनो सान राजायाबो ओमफ्राय जि जोंखावबोगौ नै जि एकदमबारे मोदानलायनाय आरो माने केमेरा साफायनाय टाइम हानाय टाइम ओमफ्राय मोदानजोबलायनाय आरो ओमफ्राय नै गरमानो थानो हायाखै आरोना फुंनिफ्राय ओंखाम ओंख्रि संनायजों मानायजों सान्दुंजों माने गरमानो थानो हायाखै आरो ओरैबायदि गरम नै जानो लाबाय नै ओंखामा ओमफ्राय नै ओंख्रियाबो जि बरिया नुखादो लोगोफोर नाफोरजों बेदरफोरजोंबा खम गोथाव जागोन ओमफ्राय नै फिसाजोआ आलु ओंख्रिसो ओमफ्राय थास' आथिंजोंसो जायोनो आंनिजों ओमफ्राय जि समायना नुखादो लोगोफोर लुगैनाङा दे लोगोफोर आंनि ओंख्रिखौ जाबाय नै एकदमबारे जाना नायबाय जि गोथाव जाखादो आरो लोगोफोर एकदमबारे मा होनो नाफोरजों बेदरजोंबा खम गोथाव जाबावगौमोन ओंखाम जाखां लोंखां एसे बनबो सिनखांलायबाय आरोना लोगोफोरनि आखायानो गोजा जाजोब्बाय बोरायखौ एसे हेल्प खालामदोंमोन हागोन ना हाया होननानै ओमफ्राय एसे सिनबाय आरो थनैसो दंबयो गोरा गोराखौ बियो सिनथोसै आरो ओमफ्राय ओरैबायदि गरम लोगोफोर थानोनो हाया आरो जिबायदि गरमानो थानो हायाखैमोन ओमफ्राय दा फांखायावसो नै बार लागासिनो आङो गरमानो थानो हायाखै आरो ओरैनो माबायदि मोदोमखादों माने सान्दुङानो हाबाथाय हाबाय अखा हाथाबबाय थायो ओमफ्राय सान्दुं दुंबाथाय दुंथाबबाय थायो माबायदि जाखोथाय बोथोरानो माने सान्दुं दुंबा दुंबाय थाबाय अखा हाबा हाबाय थाबाय बिदिसै आरो मा होनबावनो सान्दुंखौ बन सिननाया ओमफ्राय आंना मा होनो आथिंखौनो खर'जों हाना लादो लोगोफोर जि जारलाखा आथिंखौनो खर'जों ओरै हानायावनो थल' गरनानै आथिङावसो नांबाय नै बेयावनो नैयाव बेनिफ्राय ओरै नांबाय आरो एकदमबारे हानायावनो थल' गनासो नांबाय बोराया दे हाखायो दे आंना बुरि हाखायो होननानै जि आंखौ होनफ्लाबाय थाबाय ओमफ्राय आंहाबो हाबाय थाबाय आथिङाव सोफ्ला हाजाबाय ओमफ्राय लोगोफोर नै दा माइरं जावबोनांगौसै नै मैया माइ सौना लाबोनाया जावनानै दोनसै ओमफ्राय आंनाबो जिया नै उन्दुगासिनो आरो बिराद गोबाव जाबाय माइ गायखांनायनिफ्रायनो जिखौनो दांखायाखै आङो ओमफ्राय दिनैनिफ्राय माइरं जावना लानोसै ओमफ्राय गाबोननिफ्राय स्टार्ट दानोसै आरो हायागौमानि आङो दोनथ'खाला जिखौ ओरैबायदि दाखानोसै आरो ओमफ्राय थानोसै आरामनो आजादिनो दाखांना लानानै ओमफ्राय एसे गथ'आ गगा मोननांदों आरोना मुलिसो जागासिनो आङो ओमफ्राय मुलि जाबाबो माने जानायफोरा बासिया आरोना थास' बिबारलाय थास' आथिंलाय गोखै गोला माने जानायखौ गारखायाखै आरो आं गारखाया अभार जाबासो गारखायो आरो ओमफ्राय नै दा गन्थङा दाखालि नैबे फारसे नारथेदोंमोन मैयानिफ्राय नैबे फारसे थे नारथेबाय थादों आरो हामगोन आंना बिदिनो जानायजोंसो हामखायो आंना लोगोफोर सपारि जानो नागिरदों नै ओमफ्राय नै माबा गोथां बायदि नुदों आरो गोमोनसोयो ओं गोलै जाबासो इयाव दंफां सायाव गाखोनाया ओमफ्राय नै गोथां बायदि नुदों आरोना गोथां नङा ओमफ्राय नै बेथ' गोमोनथार एकदमबारे जारोमरोमथार आरो ओमफ्राय गोथां नुदों गोदैथार ओमफ्राय नै संख्रि बानलु लाखादो संख्रि बानलुजों जानो गोथाव नालाय ओमफ्राय नै बे गोमोनथार आरोना गोथां बायदि नुदो ओमफ्राय खिन्थु गोमोनथार बाबाया गोमोनना गोथावथार बाबाखौ जिरायनायखौ नायलाय गोलै जाबासो आनिनि खि गारबाय थायो लथब गोलैलांबासो सानबैसे हरबाय इयाव फैनानै ओमफ्राय नैखौ मस्थ' गोमोनखौनो जि गोथां बायदि नुजोबदो दे मब्ला गोथां नङा आरोना गोमोनथार जाया आनिनि खि गारलाजोबनायजों नोंनि मान्देया आनिनि खि गारलाजोबनाय आरोना ना जानो इनिखौ टेनसन दंफाङाव गाखोलायनाय लथब गोलैजा ओइ मामि थांखानाङा माबायदि दंफां गाखोलाबायदो थाम्फै बाबाय दङ इयाव गोबोरखि गारना दोननायना ओमफ्राय ओरैबायदि गोथाव जादों संख्रि बानलुदोसो जि गोथाव जाखाया जानो फैया ना
बे फारसेदोसो बांसिन अरफ्लाङो आं फारसेदो जानो बारा अरफ्लाङा मानोथाय इखो बारा अरफ्लाङा ओमफ्राय जा बिराद मोजां मोनो अरनो बानलुफोरखो इदि आयु नै गोलैबायसो संख्रि बानलुआबो अरस'बाबो जाया मक्ला मक्लिसोबाय दं मा बुंगोन